पार्टिसिपेट खालामनाय चिनी जे 8 जुन नो चिनी ऑडिशन नाय पुला नॉर्थ जून कांचनपुर 15 तारीख 11 मार्च 2023 फाइने 15 तारीख चेंनाई 29 जून चेंनाई राजकांडी 16 तारीख नवेम्बर नि 16 तारीख चेंनाई दोलाई जून शिकारीबारी 18 तारीख नवेम्बर नि 18 तारीख चेंनाई खोई जून तुलासीकक 19 तारीख नवेम्बर मंथ नि आरा चेंजांनाय सिपाहीजला बिश्रामगंज जून नि बिश्रामगंज 21 तारीख ऑडिशन नाजांनाय गोमती जून इंगा किलावो 22 तारीख ऑडिशन नाजांनाय साउथ जून नि बीसी मोनो 24 तारीख ऑडिशन नाजांनाय वेस्ट जून नि खुमलुंग 26 तारीख नाजांनाय ते अजागो जों ऑडिशन नामानि टोटल जत जून नि खरक बाखाय 5 जना खलाय जों फाइनल सेलेक्ट खायतो बनाय टोटल 40 जना जों सेलेक्ट खायै चिनी मेन हेडक्वार्टर गाला रावनो बरक पार्टिसिपेट खालाय फैनाय गाला रावनो जेफोरो 40 जना पार्टिसिपेट खालायो आबन पर जेफोर थिएटर रावनो थांगो आपर बरक 15 जना सेलेक्ट नाय 15 जना सेलेक्ट मान परे जेफोरो सेमीफाइनल थांगो आपर बरक 15 जना नि आजागबो बरक 10 जना सेमीफाइनल 10 जना परे फाइनल होंगाय 5 जना थांनाय गे आबोनि बागै चिनी जत जे रसाम हाम तनाय चिनी जे लुकुरब नर बागै नर तियार तंगदी नर प्रैक्टिस खालाय तंगदी ते और रसा मुंगो मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी लगी नर फोक ट्यून एबा चिनी जे तिप्रासा नि जे रसामुंग जे ट्यून आबन नर प्रिपेयर खालाय तंगदी जेकुनु मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी लगी नर कायसा फोक ट्यून बो नर आ ऑडिशन निफ्रु नर मारसानाय जेमन कगनि बिसिं कक ताबुक आं चागमा बसंनिपानखा मग बसंनिपांगा बर मग म्यूजिक चागमा म्यूजिक एबा चिन कग्रो म्यूजिक एबा रांखलुंथुं जेकुनु चीज इंडिजिनस लैंग्वेज बर मॉडर्न रसामन लगी लगी बरक सागनि जे मॉडर्न नि रसामन लगी लगी बरक फोक म्यूजिक बो बरक मारसाबनाय ऑडिशन आरो चिनि जाज सकतंनाय जाज बर हाइके जाज खलाई बरक जत जुननि खरक खलाई 8 जुननि टोटल 40 जना बरक तुई हेडक्वार्टर फाइ बरक अजाव गालारावनो बरक पार्टिसिपेट खालायबाय तै अमाहायनो चिन नाहार मबनो चिनि जे ताबु यंग जनरेशन ऑफ मॉडर्न म्यूजिक नो रसामनि लगी लगी बरक चिनि फोक जे म्यूजिक नो बो तेबो नो ओ कायसे जों इवेंट आरखा तै ओ जे तिप्रा आइडल जे कप्लायनाय फर्स्ट प्राइज माने बोनि प्राइज माने तंनाय 1 लाख ते लगिवो कायसा स्कूटी तंनाय सेकंड प्राइज तंनाय 50,000 थर्ड प्राइज तंनाय 25,000 ते अबनि लगिवो जों ते बरंनो गोबां मा जों जे हामजां मुंगिया फरमानि सकाट आबो बंग लगिवो जों उलो ऑफिशियल जों डिक्लेयर खालायनाय ते अबनि लगी लगी बेबाक डिटेल्स नरक जर्नलनि थ्रुति इमिडिएटली माने थांनाय बेबाक इंस्ट्रक्शन नरक जर्नलनि थ्रुति माने थांनाय ते आबन बागै चिनि जत चिनि जे रसामुं krung एब रसामुं हामजै तंनाय चिनि जत लुकुरगनो तियार तंना बागै चिनि आईसी बेदेन बखाक्तै साक्लायमु तांनि हाके जों साइमानो चिनि जे इंडिजिनस जे जत लैंग्वेज दंमानि चिनि जे आमानि जे कक चिनि जे फोक ट्यून आबो जों त्रुक जों गोमामा नुगै दङ आबन बागै जों बना जों मोथाङै नारनान बागै सतनै तु बनान बागै जों चिनि मॉडर्न हामजै तंगै जे फॉलो खाय तंनाय रसाब तंनाय लगी लगी चिनि फोक ट्यून बो तैबो फेमस होतो तैबो कुसु काथुं बो इन फ्यूचर थिपले तंगै थांतुं आ नाहारमोनो जों नाहारै जों ताकलाय तिप्रा आइडल कायसे आईसी बेदेन बखति जों संसा जाखा आबन जे आगासपानि ऑडिशन दुजाग्रा खाय गोबा ताय आला जे ऑडिशन दुजाग्या दाबो खानि रसाब तंनाय र आबर बद फैमा चिनारा ऑफिशियल इंस्ट्रक्शन जों जर्नल थ्रुति जों हनाय तांगे चिनार एज बार तंगो 15 वर्षसिम 25 वर्ष जरा आजागाव बरक पार्टिसिपेट खालायमाननाय तांगे जों रोङियानो जों फोरोंनि तलांनानै चिनि कायसे नाहारमुं तांगे जों मॉडर्न म्यूजिक जों जत रसाबि मानो फियाबा चिनि फोक नो रसाबनाय खूब जों लिमिटेड नुजागो तांगे ताबुक जेमन आंकक ब्रुक म्यूजिक
आं थिनो हामजो आं रोजाबो फियाबा जादु कलेज रोजाबनाय जों नुजागिया दाके चिनि जादु कलेजनो जों मोथाङै नारमान बागै अब बाहायनो जों ति सानान बागै जों अ माहाय कासे इनिशिएटिभ नाका ताबो ककनि बिसिं कक ताबो चिनि जों थिनो जों चिनि ब्रु लैंग्वेज बे जों मॉडर्न सॉन्ग रोजाबो फियाबा गोबां बरनो हजगी इंथुं फक्ति नुथुं रोजाबना रोंया दं गे बर रोजाबना रोंथुं बर रोजाबना लगे लगे बर थानि तेबो बुइबो सोंनानै मानथुं अ माहाय क्लाय ताबो चिनि गोबां मानसिनि जे इंडिजिनियास लैंग्वेज ताबो चिनि कलय बसंथुं तिनि जमातिया बसंथुं तिनि रांखल बसं जत बसंनि जानजान कैसा फक ट्यून बाय जे सामुं रोजाबन आबरो जों मोथाङै नारनान बागै जों अमा कैसे इनिशिएटिभ नाका आमन बागै जों मॉडर्न रोजाबनाय लगे लगे जों तिनि फक ट्यूनबो जों सतनै जों बसकांगो ति सावइत्रान बागै जों मेलेखेनो नांकुक मानि हिनि जों लिमिटेड फान तमनि बिसिं फानो जों अमा हाय जों फानथने जों इनिशिएटिभ नाका हामबाय हेमानजों मान बागै तिनि जे कोथुमा वाइनार जामानि तिनि टीटीए दिसे हाबांनि आईसीए बेदेगनि बखाक्तै तिनि जत म्यूजिक हामजगे तंनाय तिनि जत लुकुरंनि बागै कायसा कोथुमा kaham तिनि साख्लाय मङ आजुजाक दंगो तिनि टीटीए दिसे हाबांनि तिनि बरम गोनां चीफ लीगल एडवाइजर ते खरसा दंगो तिनि आईसीए बेदेगनि बरम गोनां प्रिंसिपल ऑफिसर तिनि जों तिनि आईसीए बेदेगनि तिनि जत स्टाफ रखबाय ते तिनि म्यूजिक हामजानाय रखबाय जों कक सालेमनि बिसिंतै जों कायसा इनिशिएटिभ नाका ताङै हाके अमनो पुइला जों या प्रेसिना थाङै दंगो ताङै हाके जों साइमानो तिनि tiprasa एबा चिनि tiprasa बसंगो चिनि हुकुम मुकुम बेलायखेनो कुचु कतर कप्लाय आबन बागै जों जे आईसीए बेदेन बखाक्तै जों वानसुका फाइनै सालो चिनि आमानि कक चिनि जे ट्रेडिशन चिनि जत इंडिजिनियस जे म्यूजिक तंमानि ट्रक ट्रक चिनि थिनांगो जों कमरी थांमोन नुगै दङ जेमन चिनि फक ट्यून चिनि गोबां मा म्यूजिक हामजानाय रक मॉडर्न म्यूजिक फॉलो खायो रोजाबो फियाबा गोबां बरगनो जों जादु कलेजां थुं चिनि मामिता रोजाबमुं थुं हजगिरि रोजाबमुं थुं चिनि गोबां मा चिनि जे इंडिजिनियस जे फक ट्यून जे फक म्यूजिक आबनो ट्रक ट्रक जों यागाना चेंगमानि जों नुकजागो आबन बागै जों टीटीए दिसे हाबां आईसीए बेदेगनि बखाक्तै जों इनिशिएटिभ नाका फाइनै जराबो जों टिप्रा आइडल चिनि रोजाबमो हामजानाय रबाय कायसा जों पांडा एबा कायसा इवेंट जों जेंना सांगै दङ आजागावो जों 15 बर्षनि बिसिङाव